नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै दिनै आङो आंनि उनाव गथ'फोर दङ आरो साब्रै साबा माने आंनि फंबायमोन जेब्ला आङो फार्स्ट इउट्युब बानायदोंमोन अब्ला आं बे फंबायमोनखौ लानानै इउट्युब बानायदोंमन बे समाव लकडाउनमोन बे फिल्डआव सासेबो मानसि फैयामोन ना सोरबा फैयोमोन बे फिल्डआव सासेबो मानसि फैयामोन जों खेला गेलेयोमोन माने बे फिल्डआव दिनैनि दिनाव ओरैबायदि मानसिफोर फैबाय जों माने जोबोर गोजोननायबो मोनदों आरो इनडोरावबो दङ गासैबो जायगायाव ना इनडोरावथ' मोननै दं खोमा आरो आं गिबियावनो बुङो जोंनि बाथौफुरिनि जेसेबां फेमिलि माने बिमा बिफा बा ओरैबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने बक्सिं आरो उसुआव हगार हरदोंना जोबोर बुरजा फैदोंना दा बक्सिं आरो उसुआव उन्दै उन्दै अब्ला आङो जोंनि बे बाथौफुरिनि बिमा बिफाफोरा गासैबो गथ'फोरखौ हगार हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिबो फेमिलिखौ माने थेंक इउ अब्लासो जों साक्सेस जागोन नङा बेफोरबायदि गथ'फोरखौ गासैबो खेला गेलेनो हगार हरोबा ना सोरबा सासे नङा सासे डेभेलप जागोन ना नोंसोरबो गेलेदे बाबुमोन दे नोंसोरबो बक्सिं गेले उसु गेले अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबायमोननो आङो दिनै माने फार्स्ट बिसोरखौ लानानै आं इउट्युब स्टार्ट खालामदोंमोन खेला गेलेनाय गथ'फोरखौ बुजायनानै ओमफ्राय आं दिनै फंबायमोननो मोनसे बुस्थु होगोन आरो ना लाबो आं नोंसोरनो मोनसे बुस्थु बल होनायदो नांना ना नोंसोरनो बल हा नांगौ खेवना हो खेव दे फुटबल माने नोंसोरनो फुटबल गेलेनो थोआ भागोथा नंगौना नङा मोजां नंगौना नङा बला नाय मोजाङैनो हा हा बरिया खुसि मोनगोन मोनाखैखौल' बुंलाय हा मोनदो ना गुबुनसो नांगौमोन बल नाङामोन नामा बल नांगौमोन अब्ला फंबायमोन आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै हा खोनासं मोजां खोनासं फैजोबदो ना फंनैसो खोथा बुंदों ना फंबायमोन उन्दै समखौ ओरैनो हगार हरना आंथ' सिगांनिफ्रायनो बुजायाखै नोंसोरनाव नङा ना मोजां खेला गेलेनो नाजा सिगारेट सोब बिरि सोब जुमाय लों हा नङा नङा ड्राग्स जा भां जा जानांगौ ना जाना हा ड्राग्स जानांगौ भां जानांगौ सिगारेट सोबनांगौ बिरि सोबनांगौ जखाय लोंनांगौ ना थारमाने ओरैबायदिलै फंबायमोन दिनैनि दिनाव सोरनिबा फिसाखौ नोङो जुमाय लोंना सेरेब लोंना ओमफ्राय सोरलाय नों बुजायग्राया होनना बुङो बुजिदों ना बाथ्राखौ बिदि होनो थारमाने सोरनिबा फिसाखौ बुजायबा नोंलाय सोरलै होनना बुङो बुजायबा बेनिखायनो मा होनो आं दिनैनि दिनाव उल्था बुङो ओइ फंबाय बिराद जुमाय लोंनांगौ सेरेब लोंनांगौ जुमाय सेरेब लोंनानै माने गोलैनानै थैनांगौ होनना बुङो बुजिबाय अब्लानिया मा जायो जुमाय सेरेब लोंनानै गोलैनानै थैनांगौ होनबा लाजियोलै बा जोंखौ थैनो खोन्थादों होननानैसो मोजां जायो बेनिखायनो लों होननानै बुंनायासो साबसिन जाबाय नंगौना नङा ना लोंनाङा होनबा गाज्रि मोनो नालाय लों होनना बुंग्रा जाबाय आं थारमाने अब्ला नोंसोरो गाज्रि खामानि मावना न' फंबायमोन जेसेबां हायो एसेबांनो मोजां खामानि मावनो नाजा आं हानायमानि नोंसोरखौ हेल्प खालामगोन मिथिबाय मालाबा बल नांगौ मालाबा बुट जुथा नांगौ आं हानायमानि हेल्प खालामगोन बुजिदों ना दे नोंसोरो उन्दै सम मोजां जानो नाजा आं बेखौनो सानो ना फंबायमोन होमबा नोंसोर बेखौ एक्सट्रा गेलेबाय थाबानो जाबाय ना आदा जोंनाव बलबो गैयामोन गेलेनो मानसिफोरा बाद जायोमोन आदाया जोंनो बल होनानै जोंखौ जोबोद गोजोन होबाय बेनिखायनो नों सारखौ थेंक इउ सानबाय थेंक इउ